BPF दलनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों UPPL दलनि गाहाय नेहाथारि राजन नार्जारि बिथाङा। फैगौ समाव BPF नि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा जिर' जानो थांगासिनो। हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बिसायख'थियाव रोजा रोजा कौटि रां गारनानैब्लाबो मोनजिस्निल' मासि देरहादोंमोन। नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथांनियाव लासै लासै रांखावरिया जोबगासिनो। बेफोरबादि बाथ्राजों बाथ्रा बुंथियो UPPL नि गाहाय नेहाथारि राजन नार्जारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां हा-हुखौ फानबोगासिनो दं आरो फानै जोबोब्ला हाग्रामानि दोलोआ जेनगोना रोखा होननानै बाथ्रा बुङो राजन नार्जारि बिथाङा। थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनियाव रांखावरिया गैला नामा? थारैनो फैगौ बिसायख'थियाव हाग्रामानि दोलोआ रांखावरिनि थाखाय बिसायख'थियाव जोबथा मिनिगोन नामा? नङाब्ला राजन नार्जारि बिथाङा मानो बेबादि बाथ्रा बुंखो? गुबुन फारसेथिं BPF नि MCLA बिथाङा गावनि बियाबाव जिर' जानो थांगासिनो दं होनना थांखिना बाथ्रा बुङो राजन नार्जारि बिथाङा। बेयावथ' खुनु डाउट गैया। नोंथांमोना जेरैबायदि नुदों दा जोङो थांनाय BTC इलेक्सनाव एसे खम सिट मोनदोंमोन, रायजो राजाफ्रा बुजियाखैमोन आरो जोंनि गेजेराव जों माने हाग्रामाहा गोबां रां रुफा दङमोन। बे समाव जोंनावथ' फैसा गैया, थाखा गैया, गेलेदों जोङो। थाइसेबो फैसा गैयाबालाय होमबाबो जों 12 जन MCLA देरहादों। बिथाङा खिन्थु हाजार कौटि लानानैबो 17 जनल' देरहादों। खिन्थु जों 12 जन देरहानानैबाबो बिथांखौ गायथेंनानै जों सरकार दानो हादों BJP जोंहाय लोगो लानानै। गतिके फैगोन समाव जिहेतु हाग्रामानि थाखा फैसाया खमायलांबाय, लासै लासैनो गोबां हा फाननांबाय होननाय खोनादों। फैगौ माने इलेक्सनसिमाव हयथ' बिथांनि हायाबो थोहैजोबनाय नंला। ओंखायनो बेनि हाया जेब्ला जोबगोन फानै होमब्ला जोङो रां गैयाबाबो बिथांजों जुजिनानै जोङो गोबां सिटखौनो देरहानो हागोन आरो जोङो UPPL BJPआ फिन खनसेबाव जोङो सरकार दानो हागोन। जोनोम सान आरो गुबुन नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बोब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बोब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बोब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बोब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।